दाइनथि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायाव देरहासार जानो हानायफोरनो बान्था गथायबाय। आइ आफा हटेल एन्ड रेजर्टनि हेफाजाबजों गासै बान्थाखौ गथायबाय देरहासार हानजानो। अख्रां दास्काइनि बानजायनायाव खुंनाय दाइनथि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायाव देरहासार जानो हानाय थुनफावथाय हानजाफोरनो बान्था गथायबाय। एम अख्रां बर'नि दैदेननाय मोनसे हारिमुआरि आरो समाजारि गौथुम अख्रां दास्काइआ सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो थांनाय मार्च दाननि 26 आरो 27 अक्ट'खालि साननैनि हाबाफारिजों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बांगुरिनि सोरजिनि फुंखा फोथाराव खुंफुंजादों। आइ आफा हटेल एन्ड रेजर्टनि हेफाजाबजों खुंनाय बे दाइनथि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायाव बिटिसिनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि फरायसालिमाफोरनिफ्राय गोबां थुनफावथाय हानजाफोरा बाहागो लादोंमोन। बादायलायनायखौ जाफुंसार महरै खुंखांनायनि उनाव देरहासार जानो हानाय हानजाफोरनो थांनाय 17 मे अक्ट'खालि चिरां जिल्लानि बिजनी फानबारियाव थानाय सुजित नार्जारी अडिट'रियाम हलाव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों बान्था गथायनाय जायो। मख'नो गोनांदि देरहासार जानाय हानजा आरो सुबुंफोरनो गासै राङारि बान्थाखौ आइ आफा हटेल एन्ड रेजर्टनि हेफाजाबाव होनाय जादों। बेराफारसे दाइनथि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायखौ जाफुंसारै खुंफुंनायाव हेफाजाब होनायनि थाखाय आसाम आयेन आफादनि बारग' बुंथिगिरि थामहिनबा आथिखालनि तामुलपुर बिधान सभा बियाबनि एमएलए बिस्वजित दैमारी आरो बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिमबो साबायखर जासिदों अख्रां दास्काइनि सामलायगिरि एम अख्रां बर'आ। बांद्राय बाथ्रा बुंनो नागिराखै, नाथाय इमोसनेलि मोनसे एटाचमेन्ट दङ। बिजनी फानबारियाव दिनै थामथि खेब पस्टफोर आं जुदि मावाखै आरो, नाथाय जोंनि जा बे जार्नि थुनफावथायखौ लानानै जोंनि ग्रुपनि नामा एक्सुवेलि अख्रां दास्काइ आरो जों जा बे कम्पिटिसन खुङो बेनि मुङा बुरखां आरो देग्लाय 9थि खेब 10थि खेब खुंनो गोनांमोन, नाथाय गेजेरावनो जोङो बोसोरनै हाबथानांगौ जादों। बेखायनो देग्लाय 9थि जादों आरोखि बे स्टार्टआ। आं बांद्राय बाथ्रा बुंनो नागिराखै, बुङोबाथाय गावखौनो बाख्नायनानै होनाय जागोन आरो आं बाख्नायनो नागिराखै गावखौ। जोंनि नाजानाया बेनो, बे कन्टिनिउ जानांगौ आरो जों बेखौ फैबाय थानाय समफोरावबो कन्टिनिउ खालामनो नाजालांगोन। थांखिया बिदिनोमोन जेन माबा मोनसे थुनफावथायनि गेजेरजों जों माबा मोनसे मोजां मेसेज थाङो एन्टारटेनमेन्टनि गेजेरजों। आङो उन्दैनिफ्रायनो मिथिं दावथिं जलाय बर' फरायसा आंबो मोनसे समनि बे आफादनिफ्राय आंबो फैनाय। बिदिनो जेला जों थाङो मोनसे समाव नुखोमा जोङो बिराद गोलाव गोलाव भाषण होयो गेजेरफ्रा 1 घन्टा 1.5 घन्टा बेबायदि। उनावहाय आं एसे बारा जाबाय खोनासंनो, बेसेबां खोनासंनो, बुंनायखौ बुंबाय थायो। बेखायनो मोनसे सानदोंमोन आं मा थुनफावथायनि गेजेरजोंनो जों बुंनो नागिरनाय बाथ्राफोरखौ बुंनो हायो नामा। आरो मोनसे कनस्ट्राक्टिभबो जाबाय, सोरजिनायबो जाबाय, नाजानाया बेनो। आरो बेखौ नाजानानै दिनै बेसिम सफैबाय। जोङो जोंनि ग्रुपनि जों थुनफावथाय खालामनाया बिराद गोबावसै। जों 2021 लाबा जोङो मालाबानि होननाय मोनसे जाथाय खालामदों। बेनि उनाव जोङो जे दाब दाब जायगा जों तामुलपुराव देग्लाय जों फार्स्ट टाइम ओंखारदों। तामुलपुरनिफ्राय ओंखारबोदों माहाय प्राइज डिस्ट्रिबिउसनाव। सोरबा सोरबा बुङो मानो तामुलपुराव खालामबाय थायो, क'क्राझाराव फरायो होननानै बुंग्रा जादों। दा जोंनि खोथाया मा, बेहायनो जागायदोंमोन जेब्ला बेहायनो जाबाय जों कन्टिनिउ। नाथाय जों मा सानो, जोंनि प्राइज डिस्ट्रिबिउसनखौ जों जाय फैबाय थानाय समफोरावबो दाब दाब जायगायाव जेराव फार्स्ट प्राइज मोनदों, जेराव एसे गोरोबलायदों बाथ्रा। दा जेरै आङो उइथ डिउ रेसपेक्ट आं मेडाम होनो सानदोंमोन, नाथाय जोंना फैयासै जाब्ला बयबो आनै होबाय। जेला आंबो आनैसिम होबाय। जोंना बिथाङा जेखौ बुंदों दा बे जों दङ होननानै। बेबायदिनो जेराव जेराव गोरोबलायो जोंनि साननाय हनाया, माबा मोनसे मावनो नागिरनाया, माबा मोनसे गिदिर खामानि मावदों होननाबो सानना लायाखै आङो, जेबो नङा बे। नाथाय जों नाजादों माबा मोनसे मावनो थाखाय। आरो जोंनि बे जार्नियाव बिजनी
पानबारि हालामा मोनसे आङो सोदोबजों बेखौ बुंफोरजोबनो हानाय नङा मोनसे कन्ट्रिबिउसन दङ 2017 आव बिजनि कलेजाव आंखौ बिजनि कलेजनि जाय प्रिन्सिपाल बिथां बिराजगिरि बसुमतारी सार बिथाङा वार्कशप मोनसे लिंहरदोंमोन वार्कशप खुंनो थाखाय कलेजाव आरो बे वार्कशपआवनो आं दिनै नोंथांमोननि बेहाय प्रियासिता जाय कलेज खालामगासिनो जाहा जिनिया बिथांमोनखौ आं बेहाय लोगो मोनदोंमोन आरो बेनिफ्रायनो मोनसे लोगो बिदा बिनानावनि मोनसे आंगो रिलेसन जोङो नाजाहैनाय बेबायदि खालामनो थाखाय आरो जोङो देग्लाय जोंनि बे कम्पिटिसननि जा मोनसे कमिटि दङ रायदाव आफादनि नोंथांमोनहा जा कर्डिनेटर बिथाङाबाबो बिजनिनो बिथाङा जाहैबाय डक्टर जितुमणि बसुमतारी कटन इउनिभार्सिटिनि बिथाङा इंलिसनि एसिस्टेन्ट प्रफेसार आरो बिथाङा बिजनिनो फिसा क'क्राझाराव हाबा जादों दिनै बायदि मैया प्रब्लेम माने बिराद गोजान लामा हान्थिनांगौ जायो बेखायनो बिथाङा नुजाफैनो हायाखै नाथाय जों टिम महरै बयबो बिदिनो सावरायलायनानै बेखौ खुङो ओमफ्राय जोङो बे थुनफावथाय बादायलायनायाव बोसोरफ्रोमबो मोनफा मोनफा आयदानि सायाव खुङो आगोल जों बड'फानि सायाव खुंबाय आगोल जों चाइल्ड मेरिज उन्दै बैसोआव हाबा जानायनि सायाव खुंबाय देग्लाय जोंनि टपिकआ मामोन देग्लाय जोंनि टपिकआ बर' आइजो न'आव बर' आइजो बायजोआव देग्लाय जेसेबां नाटक जादों बेबायदि आइजोफोरनि सायाव आइजोनि जेंना जेंसिखौ लानानै बेखौ जों नाजादोंमोन आरो फैगौ बोसोराव जोंनि आयदाया दस्रा जालायगोन देग्लाय बेमोन बेखायनो जोङो जेसेबां हायो आइजोफोर गेदेर खालामथाय खालामदोंमोन नाथाय जों जेब्ला खुंदों ओरैबायदि अखाया ओरैबायदि जों जेंनायाव गोलैबाय जों खेबनै खेबथाम फावसायनांगौ जादों मोजाङै टिमफोरा टटेल 15 ना 16 ना माबा खालामदोंमोन रेजिस्टार खालामदोंमोन नाथाय जोङो टिमफोरखौबो मोनजोबासै मानोना बयहाबो आलदा आलदा मोनसे खामानि थायो जों बेखौ नाजानानै जों दिनै बेहाय खालामनो नाजाबाय नोंथांमोना फैदों आङो आंनि गोसो गोरबोनि सिंनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो आङो साबायखर बावदों जेन फैबाय थानाय समफोराव जों माबा मोनसे मोजां खामानि मावनो नागिरदों बेबायदि जालांनो हायो आरो आङो बराय बिबुंथि बायदि खालामनो नागिरदों जोंखौ बे माबायाव बायदिया खोथा ओंखारबाय थायो नाथाय जोङो बे कम्पिटिसनखौ खुङो पियरलि जोंनि हारिनि लाइमोनफोरा जों मोनसे प्लेटफर्म मोनो जों बेखौ नाजागासिनो आरो प्रब्लेम जायो नाथाय देग्लाय जोंखौ आं साबायखर बावनो नागिरदों बे जौसांनिफ्रायनो दा बिथाङा मोनसे समनि जाय जोंनि माबानि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा जोंखौ देग्लाय खुंनायाव गावनि फारसेनिफ्राय एसे मदद खालामदों आगुनि गाहाय मावफुं सोद्रोमा बड'लेण्डनि प्रमद बर बिथांनिफ्राय बिथाङा जोंखौ एसे हेफाजाब होदों जोंनो होदों बेखौ खुंनायाव आरो जोंनि दिनै जेसेबां प्राइज मानि 2 लाख सामथिं थायो प्राइज मानिया रां बान्थाया बे गासै रां बान्थाखौ 2 लाखखौ जोंहा बे आइ आफा होननाय मोनसे क'क्राझाराव हस्पिटाल दङ आइ आफा हस्पिटाल आरो बिथांमोननि मोनसे ब्रान्स दङ हटेल एन्ड रिसर्ट बिथांमोना खुलिदों थ' जोंनि आइ आफा हस्पिटाल आरो हटेल एन्ड रिसर्ट जेखि जाया मानो आइ आफा हस्पिटाला देग्लाय 90 मोजां दिन्थिगासिनो थुनफावथाय बादायलायनाय जेसेबां रां बान्था दङ बिथांमोना बेखौ जोंनो दान होदों डनेसन खालामदों आरो आं बेखायनो बिथांमोननो बे जौसांनिफ्रायनो आं रोजा साबायखर हरदों जोंहा बिथांखौ फैयो बिथाङा बे माबानि रिप्रेजेन्टेटिभ आं बिथांखौ दाहाय डिआरसिआव माबानि थाखाय बुंगोन आरोखि थ' जोंनि नाजानाया बे जों बेखौ नाजागोन बे कन्टिनिउ जानांगौ नेक्स्ट टाइम जुदि बानबारि हालामाव बेबायदिनो बहाबा वार्कशप जानो नागिरो दिनै गंगना हारिमु आफादा बिराद मोजां मोनसे खामानि मावगासिनो नाथाय आं दा मा बुंदों बिथांमोननाव माबा गैथ'वा रेजिस्ट्रेसन गैथ'वा बिथांमोनखौ आं बुंदों नोंथांमोना रेजिस्टार खालामदो जाय जोंहा रां बान्था मोनदों 10-12,000 थाखा थाङो रेजिस्टार खालामबाथाय बे माने लाइबिलिटि माबा फैबाय आरो बेहाय मा होनो लिगेलि बे राइट्स थाहैबाय गभर्नमेन्टआव एप्लाइ खालामनो हाबाय बायदि मैया खामानि मानोना बिथांमोना खामानिखौ मावगासिनो नाथाय बिथांमोननाव बे जा लिगेल माबा थानांगौ बे खामानि होथ'वा गाबोन जुदि रेजिस्टार खालामो बे उइदिन 3 इयाराव बेबो मोजां खामानि जागोन आरो थ' आं बेखायनो गंगना हारिमु आफादखौ आं बेखौनो खावलायदों नोंथांमोना बेखौ माबानानै ला रेजिस्टार खालामनानै ला आरो जोङो देग्लाय बिदिनो मोनबाय बिजनि पानबारि जोंहा बाजि समफा दङ बिथाङाबो नोंथांमोननि हालामैनो बिथाङाबो जोंजों खारफाबाय खस्थ' मावबाय बे रोजाब होनायाव
आरो आंनि लोगोफोर दंफैयो बेहाय जों तामुलपुरनिफ्राय जायफोरा सान हर नारा नाथा खामानि मावो बे प्रजेक्टखौ जाफुङो आं बिथांमोननो साबायखर बावदों जोंहा बे सुजु बे जोंनि सेक्रेटारि अर्गानाइजेसननि केमेरा खेबबाय थानाया आरो रिंकु रैयाव दङ जितेन बसुमतारी आंनि फंबाय आरो आंनि लोगो जों नारा नाथा नांथाबो बेखौ जोंबो बुंनो हायो आरो आङो बारा बाथ्रा बुंनो नागिराखै बांमारि बिजनि आबसिना दंफैयो आं नुनानै मोजां मोनदों गोबां सम लोगो मोनलायाखैमोन जोंहा बिजनियाव फार्स्ट एटेन्ड खालामनो आब'निबो मोनसे बिमुं दङ जों आगोलनिफ्राय सिनायथि आङो बेखौनो बुंनानै जिया फैनाय कनफिडर जोंनि माबानि रायजो आफादनि जेनिया आं बेखौ सिनायथि होनोसै आरो बयनोबो रिंकु आरो जितेन बसुमतारी फै बाजै समपा जोङो लेखा गांसेबो दिहुननो नाजादोंमोन लेखाया अलरेडि रेडि जाना दङ नाथाय फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय जों बेखौ मोगथां महर होनो दिनैनि खामानियाव हायासै नाथाय थाबैनो जेसेबां हायो बेखौ जोङो खालामनो नाजागोन बाजै समपा बिसोरा बेसेबांबा गोजाननिफ्राय नारा नाथाजों जों बेरायखादों फैसा खांनो थाखाय साबायखर बाजै जेनिया दङ जेनिया सारखौ बिदिनो खस्थ' खालामगासिनो रिया जिथा माबा खालामहैदों सार खस्थ' खालामदों आरो सासे फैयाखै पियारिस्तानि फिसाय बलनाथाय बिथाङाबो बिसोर गारि लाबोनानै जों सालायसिन थागासिनो दङ बिथांनो साबायखर होदों बे रिंकु जों सानैजोंबो जागायदों खस्थ' खालामजेननाय आरो बेहाबो जेबो मोना नाथाय बेहाय बोसोरफ्रोमबो मास मोनसे मोननै बिसिजों रायजानायल' थाफानांगौ जायो बे जितेन बसुमतारी खुनु दा दस्राफोरजों सोमोन्दो गैया बे थेवबो आंनि खाथिराव एखनबा ओंखारलाबायो सानाव खस्थ' खालामखाबाय स' थेंक इउ आरो सुजुआथ' जेराव सेक्रेटारिया आखाइजों थिखोना हरो सुजु बे जोंनि सेक्रेटारि बोरैबाबा गोबां जाय जों दंफायो जागायनायाव गोबां गाजा थांबाय साफा सानै दङ आरो गोदान फैबाय थायो आंल' थायो आरोखि माबाया स्टेडि जानानै आरो चिरांनि बिहोम बिराद दङ फार्स्ट जागायनायनिफ्राय बेखौ उनाव मालाबा बुंसिगोन थेंक इउ ओमफ्राय माबाखौ नोंथांखौ